जों गेटनि हिसाबै जों बिबार माला बरायबायरा गेट मेन हिसाबै सारा आंनि थाखायबो जेबो गैया औ दे आलुखौ बरायबाय दे आंनिफ्रायबो बेखौनो नै आलुखौ बरायना लाबाय दिनैहाय हाबायावहाय दिनै नुजाफैनायनि थाखाय बिथाङा जाहैबाय मेनेजमेन्ट खालामग्रा मा नांगौ मा नाङा गंसेबो होनाय जाबाय माने बिखौ माने दाखोर नुयोब्ला हरलामा गारहोनो थाखायबो नै खामानि मावनो थाखायबो बरिया आलुखौ सियार बानायना लाफानोसै आरोखि बय सियार बानायगोन नैबे साइड जोङो नै दा गेटनि मोनसे मेन बुस्थु गेट बानायनोहाय जों मोनसे मेन बुस्थु लांनो फैगासिनो दङ नोंथांमोना नायबाय थादो नै जोङो सोर दङ गेटमेनफोरा बिसोरनो हनै इन्जिनियारफ्रा डिजाइनारफ्रा आसला बेबो जाहैबाय बिथांखौ जोङो ड्राइभार हिसाबैसो लाबोदोंलै नै ओरै दं सारमोन नै ड्राइभारालाय बेनो आसला थांगासिनो दं खेबजोब नै नों मानसियाथ' फाइनालि जों नैबे कारजोंनो मोनसे बुस्थु लांनो फैदों नोंथांमोना देखायनोसै खिफि बेन्दों लांनो फैदों जोङो गेटनावहाय होनो थाखाय दा माबायदि होयो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नायलांदोलाय लोगोफोर ओरैबायदि डिजाइनार खालामगोन जों खिफि बेन्दोंखौनो दा नै खिफि बेन्दोंआ नैबाव बैग्रिबारियाव फाइनालि जोङो नै लाना फैबाय होद आंनिमोन थाथ'नोसैलै सिखा लाबा सिखा इउटिउबार सफैलायबाय नै लोगोफोर दाखालि बैग्रि बाननानै लायनाय बे होनाय लगे लगे 15K थांबाय दा साननैजोंनो मनिटाइज जाबायबो एसेल' नाखावोसो बैग्रि बानख्रुबमा लायनो दासो समायहांदों नै इभेन्ट मेनेजार सोर जय नार्जारि yes any problem tell me होनलायखादों इंलिसाव सार Yes, नायग्रा ना मावग्रा डाइरेक्शन होदों डाइरेक्टर नालाय इन्जिनियार अ माय गड माबेनिफ्रायथो लाया रायखौलाय इन्जिनियारखौ हादाननिसोलै लेबाराव वा अबेनि लेबार हनै साइकेल नै जाहांबायानो बैग्रि बिफाङा माथो ने हौवा गोदाना गाखोलायखाबाय रावनो लोगोफोर सोरनोबा नांगौब्ला बिनि नैबे जाबाय खिफि बेन्दों बिथाङानो हाग्रानिफ्राय लायदों बियो रियेल खिफि बेन्दों दे दहायसो हाग्रा बारियाव थांनानै बुथुमना लायदों ओमफ्राय बिथाङा मा खालामो बेखौ नोंथांमोननो देखायनोसै बिथांनि डिजाइनारा जाहैबाय नै बे मोनथाम लाबोनोसै कालारा आं देखायनोसै नै बेखौनो बिथाङा बानायदों ओमफ्राय नैबे मेरायग्रा बे खिफि बेन्दोंखौहाय गथा खालामदों बियो नैबे बिबार दोदों आलायग्रा नैबेबो आलायहैबाय डिजाइनारा नै बिथांसो सारसो ओमफ्राय जोंनि गेटनानो जाहैबाय आं रियेलखौ खोन्थाखानायसै जाहांबाय नै बे जाहैबाय बैग्रि फिथाइ जायोना बैग्रि फिथाइ जायो दा बिनि बिफां बियो नै दालाय गोजाखौनो दाननानै बुद्रुबोखादों लाल सन्दनसो नायलांनो हासिगोन माबायदि जागोन नै साजायथ'वाखौ खावसेल' साजायना दङ नै माजों बियो कमप्लिट खालामखानायसै बेखौ बानायजोबो साले अ माय गड गाजरजों दोसनो ने वाव बरिया
बरिया बा बिबार बारबाय आरो औ बेबायदिनो जाबाय बेवहाय माबायदि नुदों मोजां मोजां नैबे खान्थाल बेन्दों बे खान्थाल फिथाइनि बेन्दों नंगौ आदसा बिथाङा मानि थाखाय साजायदों बेखौ दा आङो हाबानि थाखाय साजायदों सोरनि हाबा बेखौ आं गाबोनसो खोन्थानायसै आरो दिनै खोन्थाथ'ला ओरैबायदि साजायगासिनो दं नै बरिया बाजायगासिनो देखायदो ओरै सिङाव हाबनो हागोन नामा आंलाय हागोन हागोन आराम सोंहैरा सोंहै हौवा गोदान हिनजाव गोदानाव सोंहैनायसैलै आङो सोरनि हाबा ओरैबायदि मोजां साजायदों आरोना आयु लोगोफोर आइलेण्डनि ओरैबायदि मोजां साजायदों नै बेबायदिनो साजायलांथायबाय आरोना हिनजाव गोदान हौवा गोदाननि नामखौ खोन्थाला एसे लाबो मोजां जागौमोन दा आदा हौवा गोदाननिखौलाय हौवा गोदाननिखौ मोनथिथ'आ आं मा होनना मोनोलै गरम गाबोनहाय माने सारप्राइज होनोसैरा मानसिफोरनो आदा जय नोंखौबो इउटुबाव नुबाय थायो ओरै फै बेनि इउटुबाव नुजाफै एसे फंबाय बे हिनजाव गोदान हौवा गोदाननि नामा मा नाम एसे खोन्थाना होनो हागोन नामा गरम ओमफ्राय सिख्लानि नामाखौथ' आंथ' मिन्थिथ'वाखै हिनजाव गोदाननिखौ थान्दा गरम थान्दा बिथांमोननो गाबोन जासिगोन नामा हाबायालाय नोंगौ गाबोन जासिगोन ओमफ्राय माथो बिन्दों लालाबायखो बे बिन्दोंआ जाबाय मोनसे डिजाइन बानायनो नागिरदों जोङो माने बे गेटनावहाय दाखालिनिफ्राय मावगासिनो दङ माने जोङो दिनै कमप्लिट खालामगोन खामानिखौ बिन्दोंजों लोगोसे नैबे बिबारा बारदों बे बिन्दोंआ नायनो हागोन माबायदि बिबार बारदों बेनो आरोखि ओरैबायदि मोजां बिन्दों गुबै नामायलाय बेखौ मा बिन्दों होनो खेबसे मोनाम सुनायदो खिफि बिन्दों खिफि बिन्दों खिफि बिन्दों ओमफ्राय एथ' मोजां बिबार बारो आसरित बारो जोंनि आखायाव गोलैबायला जेरै खेलाबो बिबार बारनो आदा जयाथ' दाखालि मोनसे फालक बायदि जाहैदोंमोन बेखौ आङो नुनानै जोबोर मोजां मोनदों मा फालकमोन बियो बबे जायगायावनि मोनला इयो फास्टर जाहैनाया इयो फादार जाबायमोन आरो मा जायगायाव मोनलाय इयो दिखियाजुलि औ मानि थाखाय जाहैया नोङो बियो आंखौ हांख्रायहरनाय हिसाबै जानो लुबैनानै लिंहरजानाय हिसाबै थांबाय आं उफाय गैया ओमफ्राय बे टपिकखौ नों दा लाबोनो हाबावगौ नामा बे भिडिअनि गेजेराव दिनैनि आलादा नालाय बेखौ लाबोथ'नाय जानायलै मावदों आरोना नै मावथि हान्जाफ्रा नोगोद मोजां आच्छा आलुखौ आंनि टिमाव बरायबाय ओमफ्राय आलुआ माला सफैया बेयावहाय फुङावनो दंमोन आङो फुङावनो ओमफ्राय नोङो मा खामानि मावखो दा बेयावहाय ओरैनो नायला नुयला मोनसे गानहोदो आलुनो ओइ बिबार माला दे जों गेटनि हिसाबै जों बरायबाय रा गेटमेन हिसाबै सारा आंनि थाखायबो जेबो गैया दे आलुआखौ बरायबाय दे आंनिफ्रायबो नै आलुखौ बरायना लाबाय दिनैहाय हाबायावहाय दिनै नुजाफैनायनि थाखाय बिथाङा जाहैबाय मेनेजमेन्ट खालामग्रा मा नांगौ मा नाङा गंसेबो होनाय जाबाय माने बेखौ माने दाखोर नुयोब्ला हरलामा गारहोनो थाखायबो नै खामानि मावनो थाखायबो बरिया आलुखौ सियार बानायनो लाफानोसै आरोखि बय सियार बानायगोन नैबे साइडआवहाय ओरैबो नैबे साइडजोंबो अके लेट्स गो स्टार्ट जावनायदो आलु माबायदि मोजां दा बानायबाय दालायावनो बिबारा बारफुदोंल' नै माथो वा मा आसोलावनो आसोलावसै बानायगासिनो दं नै बानायग्राया दाबो कमप्लिट जायाखै नै बानायगासिनो दं दंबावो गोबां मानसिफोरा नों मा खालामफैदों हिनजाव गोदानखौ खुलुमफैदों आयो हिनजाव गोदानलाय माथो बुङा आङो दे हामबायसै होनबाय माय गड खुलुमजाना माबायदि मोनखो गोसोखौलाय बे इउटुबाव खोन्थादो वा बारे आलुआ खुलुमफैखादों ने फैग्रा बिनानावखौ खानाय सिनदोरा नोंनो माथो बिनानावखौ लाना माइसि मा नों
लारा है मोजां रा बिनिफ्राय साबसिन रा फाइनालि लोगोफोर गेटना कमप्लिट जाहांबाय नै नोंथांमोननो देखायनोसै माबायदि खालामदों देग्लायनि जोंनि गामिनि गेटना देग्लाय फार्स्ट टाइम बेबायदि खालामबाय जोङो नै नोंथांमोना नायलांनो हासिगोन माबायदि बेयो जाबाय खिफि बेन्दों ओमफ्राय बेयो बैग्रि दालाय दासा ओमफ्राय बेयावहाय नेचारेल आरोना जेबो कालारफुल होआखै माने बे बिबारखौल' होदों जोङो बिलाइखौल' होदों बेबायदि बानायबाय नै एसे दा बेलासिबायबो मोजां नुगोन गाबोनफोर सानाव ओरैबायदि खालामबाय नै बेवहाय माबायदि नांदों गोसोआलाय मोजां नांदां नैबेबायदि ओरैहाय साजायलांगासिनो दङ आं नोंथांमोननो दिनै देखायथ'ला दिनैहाय बे गेटनि खामानियाखौल'मोन नालाय जोंना दिनैहाय गेटनिखौल' देखायबाय दा बेसिमावल'सै आरो बिबारफोर लाबोबावगासिनो दं साजायनो बैयो सेल्फि आरो नै बे जायगायावहाय मोनसे जिरायग्रा बानायनो नागिरदों बेयो रेडि जागासिनो दङ